खुलुमबाय स्टोरी दं आङो राकेश रामसियार बे समाव इउनाइटेड पारुम अफ XNDB नि जे खामानि थामहिनबा बिथांमोननि जे बिथांखि लानायखौ मोजां मोनैनि कक्राझार जिल्ला दे इउनाइटेड पारुम अफ XNDB नि आफादगिरि बिथां रायदाव ब्रह्मआ बिबान नागारदों बे समाव रायदाव ब्रह्म बिथाङा जे इउनाइटेड पारुम अफ XNDB नि जे बिथांखि लानाय थामहिनबा बिथांमोननि जे बे समाव गोदान राजखान्थि हान्जा दानाय जे थांखि बे थांखिखौ मोजां मोनैनि थाखाय बे समाव इउनाइटेड पारुम अफ XNDB खौ नागारदों। थारैनो मख'नांगोन जे जाय समाव जे बर' हारिनि गेजेराव जे गोजोन गोरोबथा जादोंमोन थामहिनबा बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बे गोजोन गोरोबथानि दफा मावफुंनो थाखाय बयबो बिथांखि लानानै बै समाव दानानै लादोंमोन इउनाइटेड पारुम अफ XNDB। नाथाय बे समाव बे थांखिखौ नेवसिगारनानै बे थांखिखौ नागारनानै बे समाव गुबुन मोनसे बिथांखि लादोंमोन थामहिनबा ABP दानाय जादोंमोन जे अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड बिमुंजों मोनसे राजखान्थियारि दोलो दानो थाखाय बिथांखि लादोंमोन आरो बे बिथांखि लानाय जेब्ला जादोंमोन बे जाखालिनो बिथां रायदाव ब्रह्म बिथाङा इउनाइटेड पारुम अफ XNDB नि बिबाननिफ्राय थामहिनबा बेनिफ्राय आनज्रायनानै दङमोन आरो बे समाव इउनाइटेड पारुम अफ XNDB निफ्राय बिदाय लाबाय थामहिनबा रिजिगनेशन होबाय आरो बे समाव XNDB वेलफेयार एसोसिएशनाव गोरोबफैबाय थामहिनबा बे बिथांमोननि खामानि मावनायखौ मोजां मोननानै बे समाव XNDB वेलफेयार एसोसिएशनाव हाबफैदों। थारैनो बिथां रायदाव ब्रह्म बिथाङा XNDB वेलफेयार एसोसिएशनाव बिथाङा हाबनानै गोनां बाथ्रा बुंथिनायखौ बे समाव नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे दा थासारियाव बेफोरबायदि गोदान राजखान्थि हान्जानि मोनसे गोनांथि गैया। दा समा थिनाखै राजखान्थि हान्जा दानायनि होननानै बाथ्रा बुंदों बिथां रायदाव ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे जाय समाव ABP दानो थाखाय बिथांखि लादोंमोन आरो बे बिथांखि लानायावनो आङो बे मोनसे जाय बिथांखिजों बे इउनाइटेड पारुम अफ XNDB खौ दानाय जादोंमोन बे दानाय जानाय जे बिथांखि बे बिथांखिया दोरोननाय बायदिखौ मोनदांदों आरो मोनदांनानैनो बे समाव बे इउनाइटेड पारुम अफ XNDB निफ्राय आङो जानगाराव थादोंमोन खामानि मावनायनिफ्राय आङो जानगाराव थादोंमोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रायदाव ब्रह्म बिथाङा। APP दोलोआ इउनाइटेड पारुम अफ XNDB जों सोरजि जानाय। दा बे समाव आंबो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सासे प्रेसिडेन्टमोन जे समावहाय जों एग्जिकिउटिभ सावरायलायनानै मोनसे राजनिति हान्जा गोदान दानाय जासिगोन बे डिसिसनाव आङो माने सेटिसफाइड जायाखै। बेनिखायनो आङो ओइ दिननिफ्रायनो आङो ओंखारावसिया थानाय जादों। रायदाव ब्रह्म बिथांजों सानै जे दैदेनगिरि बे दैदेनगिरियाबो बे समाव XNDB वेलफेयार एसोसिएशनाव गोरोबफैदों थामहिनबा हाबदों आरो बे समाव बिथां रायदाव ब्रह्मआ रोखा बाथ्राखौ बुंथिदों दा बर' समाजाव बर' हारियाव बे समाव गोदान मोनसे राजखान्थि हान्जानि गोनांथि गैया। बिटिआर गोजोन गोरोबथा बे बिटिआर गोजोन गोरोबथाखौ सरकारजों थानानै माबायदिहाय बेखौ समाधान खालामनो थाखाय बा सुस्रांनो थाखाय जेंनाखौ बोस्रांनो थाखाय नाजानाय बे नाजानायासो जोंनि खामानि होननानै बाथ्रा बुंदों बिथां रायदाव ब्रह्म बिथाङा आरो जायनि थाखायनो बे समाव बिथाङा इउनाइटेड पारुम अफ XNDB खौ नागारनानै आरो रिजाइन होनानै बे समाव हाबफैदों XNDB वेलफेयार एसोसिएशनाव। दानिया फैदो बिथां रायदाव ब्रह्मआ मा बाथ्रा बुंदों बिथांनिफ्राय मोनथिना लानि। गिबियाव आङो सुबुं बिजों बड'लेण्ड रादाब आरो गुबुन बिजोंनि सिगां आङो गाहाम हामलायनाय बावग्रोबाय आरो लोगोसे बे बिजोंखौ नायगिरि बिथांमोननिसिमबो आङो सिगां खुलुमहरनाय जासिग्रोबाय। आङो इउनाइटेड पारुम अफ XNDB क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सासे आफादगिरिमोन। आङो जेब्लानिफ्राय इउनाइटेड पारुम अफ XNDB आ मोनसे गोदान राजखान्थि हान्जा दानायनि डिसिसन लायो आं बे दिननिफ्रायनो आङो इउनाइटेड पारुमाव ओंखारावसिया थादों। खारनानो जाहैबाय आङो बे डिसिसनखौ आं सेटिसफाइड मोनाखै। इंराजियाव मोनसे खोथा दं cut your coat according to your cloth। So
it is not right decision to form a political party for United Forum of XNDP. बेबायदिनो आङो बे डिसिसनफोरखौहाय मोजां मोनैलाय आङो दिनैहाय जोंनिनो XNDP-नि गोदानै दाजानाय XNDP वेलफेयार एसोसिएशनावहाय मावनो होननानै आं दिनैनिफ्राय थांखि लानाय जाबाय। राजखान्थि दोलो माने डक्टर अनजलि दैमारि बिथांनि एपिबि। औ, एपिबि दोलोआ इउनाइटेड फराम अफ XNDP-जों सोरजि जानाय। दा बे समाव आंबो डिस्ट्रिक्टनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सासे प्रेसिडेन्टमोन। जे समावहाय जों एग्जिकिउटिभ सावरायलायनानै मोनसे राजनिति हान्जा गोदान दानाय जासिगोन बे डिसिसनाव आङो माने सेटिसफाइड जायाखै। बेनिखायनो आङो ओइ दिननिफ्रायनो आङो ओंखारावसिया थानाय जादों। बिथांमोना मा थांखिजों दानाय जादोंमोन बेखौ एसे बुंनो हागोन ना? बेखौथ' आङो बुंनो हाला आरो आं बुंथावबो साना। नैबे फैबाय थानाय जे बिसायख'थि बे बिथांमोननि आं बिनि सायाव आं जेबो आर्गुमेन्ट होनाय नङा। दा नै वेलफेयाराव फैफिनबाय माने इउनाइटेड फरामाबो वेलफेयाराबो जोंनि XNDP-जों दाजानाय मोनसे इन्डिपेन्डेन्ट अर्गेनाइजेसन। बिनिखाय आङो बेवहायनो जेरावहाय इउनाइटेड फरामखौ आं एंगारनाय जाबाय हिसाबै आङो बे वेलफेयारावनो मावसिगोन। जोंनि इउनाइटेड फराम अफ XNDP-नि दानायनि नोजोरा बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखायनो दानाय जादोंमोन। बावहाय अलमस्ट फ्राय 80% XNDP-फ्रानो बाहाय इनभल्भ दंमोन। बावहाय जोंनि रिप्रेजेन्टेटिभ जाय रुलिं सरकार बाहाय थानाय रिप्रेजेन्टेटिभ माखासे बिथांमोनहाबो सारमोनहाबो दंफायोमोन। खारना जाहैबाय बे इउनाइटेड फराम अफ XNDP दानायनि नोजोरा जुदामोन। खिन्थु फैयै फैयै जोंनि बिटिसिआ बा जोंनि हालामा माने राजनितिजों जेरैबाबो इनभल्भ जानांगौआनो जायो जेनेबा। थिग बेबायदिनो थांनाय MP इलेक्सनावहाय MP इलेक्सनसिमाव इउनाइटेड फरामा थिगैनो दंमोन। खिन्थु नैबे इउनाइटेड फराम अफ XNDP-आवहाय मोनफ्रोमबो संगठननिफ्राय ज' जानानै दाजानाय XNDP-खौ लानानै मोनसे संगठनमोन। बावहाय UPPL-निबो दं, BPM-नि दं, BJP-नि गोबां राजनिति हान्जानि ज' जानानै दानाय। थिग बेबायदिनो मोनसे डिसिसन स्ट्रेट फरवार्ड खालामलांनो हायाखै राजनितिनि माखासे षड़यन्त्रनि थाखाय। नंखायनो इउनाइटेड फरामाव माने गासिबो माबाफ्रा माने सिथायै थाजोबनो हायाखै, ओरै जादों। वेलफेयार एसोसिएशना आथिखालनि जे आङो बिटिआर होनोब्ला जोंनि अदेबानि XNDP-नि थैजों बा बर' हारिनि माखासे संगठनफोरनि थैजों आरो लोगोसे जोंनि बर' रायजो राजाफोरनि गोलोमदैजों सोरजिजानाय मोनसे बे एकर्ड। दा बे एकर्डखौहाय इमप्लिमेन्टेसन एबा मावफुंनायनि दायित्वआ जों बयनावबो दं आरो स्पेसियेलि NDP-नाव बांसिन दं होननानै आं सानो। नंखायनो जोङो सरकाराव थाब्लासो जोंनि बे क्लजफोरखौ मावफुंनायाव गोरलै जायो। नंखायनो आङो सरकाराव थानानैनो बे आद्रा थानाय क्लजफोरखौहाय मावफुंनो थाखाय आङो आगान सुरदों। आं दहायनो होनदों दिस इज नट राइट टाइम टु फर्म ए निउ पलिटिकेल पार्टि इन बड'लेण्ड। आरो आं मोनसे खोथा होनदों इंराजिनि माने गावखौ नायनानै गावनि गस्लाखौ नायनानै माने सिखौ हानांगौ होनदों। थारमाने गावखौ एसे नायनांगोन ना गाव आं मा केपासिटियावहाय आं मावनो हायो। ओंखायनो आं दिस इज नट राइट टाइम होनदों आरो टु फर्म ए निउ पलिटिकेल पार्टि। बे दानायनि आंथ' बिनि सायाव नलेज गैया।